मबाइल नांगौ आंनो मबाइल गैयाबा थैसिगोन आं मबाइल नांगौलै मारै थानो आं मबाइल गैयालासिनो एक सेकेन्डबो आंनो मबाइल नांगौ ओइ चन्द्रा खाफाल दिला मबाइल नांगौ ना जौ नांगौ नोंनोथ' मोननैखौबो नांथारगौ नङा होमबा आंनो मबाइलबो नांगौ जौबो नांगौ मबाइला आंनि आगदा आखाइ जौआ आंनि आगसि आखाइ सम मोननैखौबो नांगौ जारला मबाइल गैयाबानो लोमजालायनाय बे फाग्ला बिदिजों जायो सन्थला नोंसोर आंखौल' दुसिबाय थानाङा नोंसोर मबाइल गैयालासिनो थांना थानो हागोनसो हागोन ना नोंसोरो 1 मिनिटखौनो थानो हागोन ना 1 मिनिट आं 24 आवारखौनो थानो हायो मबाइल गैयालासिनो अबेसे दंफाव आं इसेबां गोबाव थानो हायाहाय आं जेने तेने 5 मिनिटखौ थानो हागोन मबाइल गैयालासिनो बिनि बारा हाया हाफां नोंबो गोदाव सोराव खोथा बुङो सासेया मबाइलनि मा जानानै दं आरो नोंहाबो दाजाबदेरदों अबेसे आंबो मबाइल गैयाबा थानो हाया हिन्जाव गैयाबाबो गोसथोनाय गैजा रोङाबाबो मबाइल नांथारगौ आंनोबो मालायनि स्टेटासखौ नायनो मालायनि पस्टखौ नायनो आंनो मबाइल नांगौलै मबाइल नांगौ आंनो सोरबा होफैदो आंनो साला रं नाम्बार सिख्लाजोंसो रायलायफुबाय थादोंमोन बेयावनो फायखानायाव गलांबाय सिख्लायाबो आंनो जि गोथाव गोदै रायलायदोंमोन आंनो फेसबुकनि नामबो खोन्थालायदोंमोन आं बावबायलै फेसबुकनि नामा मामोनथाय ओइ सन्तला लोमजानायखौ हामनो होग्रोना मानो टेनसन लाबाय थादों मबाइल मोनाबाखि बिनि लोमजानाय हामबावगोन दमफाव बयनिबो अनजाथाव नों सैथोखौनो बुंबाय मबाइल नांगौ आंनो मबाइल होमबासो आंनि लोमजानाया हामगोन आच्छा दा माबायदि मोनदों देहाखौ मेगन आरो आखाया खालि मोनगासिनो दङ डाक्टर मेगन आरो आखाया खालि मोनदों माने मेगना फेसबुकखौ नायगिरगासिनो इउटुबखौ नायगिरगासिनो मालायनि वाट्सएप स्टेटासखौ नायगिरगासिनो आरो नैबे आखाया थुनो थाखाय हांखुर जागासिनो मबाइल थुनो नायबाव मबाइलखौ नायबाव मबाइल नायबाय थाग्राफोरा बेबायदिनो मोनो मिथिबाय दसे मबाइल गैयाबानो गावखौनो बोरैबा मोनो लोमजानाय मोनो दा बेनि राहाया मा डाक्टर मेगन थाइनायाव बिजि होनांगोन आरो आखायावबो बिजि होनांगोन होमबासो हामगोन मेगनाव बिजि थुबासो हामसिगोन बेना ओमफ्राय आखायाव डाक्टर आं गियोलै थाफायावबा जेने थेनेसो थुजादों आरो मेगनाव नाङालै थाफायाव थुजालायबावो ग्लाससिंनो आखायाव थुबा सायोलै थाफायावबा बारा साया बांद्राय मबाइल नायबाय थाग्राना बे मेगना थुना होनि बिजिखौनो मेगनाव नाङालै डाक्टर बाबु नाङा मेगना थुनाङा गवा एबार थुना होनियानोसो मानसियालाय थैबाय नामालै माथो अबस्था गाज्रि जाबायलै थै बाब्र' मा बुंनाय जायो मानो थैनांगौ जाखो थैयाखै मा मबाइल आयौ मबाइलनि बेमारसो जालांबाय हाबाब मा होनबावनो आं बेखायनो मबाइलखौ लिमिटनि थुनांगौ कन्टिनिउ एभ्रि सेकेन्ड थुबाय थाबालाय बेबायदि जाखागोनखा मानिलाय बेलाय मबाइलखौनो रेस्ट होआ बेलाय बेनिखायनो बेबायदि जाबाय बियो मासे खोमसिलै बहा दङ जाखो आंलाय मासे खोमसिलै बहा दङ जाखो आंलाय मबाइलबो गैया मानसिफोरखौ कल खालामना लिंहरनोबो सोरलै आं जाबाय जम राजा मा खामानि दं आंजोंलाय नोंहालाय जम राजा मानो होनोबा नोंनि थैनायनि सम सफैबाय नोंहा मबाइल गैला नालाय बेनिखायनो नोङो जोंनि रायजोआवसो थांनांसिगौ नोङो मिथिबाय जोंनि हादोरावसो नोंखौ लांनो फैबाय आं जायहा मबाइल गैया बियो जोंनि हादोराव थांनांगौ आरे सन्तला नों थैखाबाय नों थैनायखायथ' नोंनि जिउमाखौ लांनो फैदों जों आं थाङा नों खारबानिखि नैबे जम राजाजों गबाय नों थैबायथ' आरो बेनिखायनोथ' नोंखौ जों नायनो फैदों गैलालै सन्तला नोंथ' थैबायसो बेथ' नोंनि आत्मासो आच्छा आंखौ
आंखौ जमराजा लांमारसिगोनसो होमबा गोदाव सोराव बुंलाबाय थाना दै फाग्ला बायदि मिथिबाय ना थौ जल्दि न'आव थांसै नङाबा बिला बारा जागोन नङाब्ला आं थांनानै दंना थैनानै दंलाय फाथा मोनला जमराजा लांनो फैथारदोंमोन आंखौ मबाइल गैयि मानसिफोरखौ जमराजा लाङोनो बांद्राय मबाइल सिङावनो हाबना थायो नालाय बेनिखायनो जाद नुयो सिमांफोरावबो आं बांद्राय मोनथारबाय दे सन्थला र' मबाइलखौनो होफैथारनोसै बै 1200 मडेला नकियानिया ए टर्चआ खिन्थांबा लांग्रा टर्चआ बेखौनो होफैनांगोन सन्थलानो आंनो रं नाम्बार सिख्लाखौबो नांगौमोनलै लोमजादोंसै हिनजावसो बिदोंहाय बेलाय हा मबाइलसो बिदों होदोहाय बेखौ मोजांथार मोनदोंना बुजानो लोमजानायाबो मबाइलनि थाखायसो लोमजादों आरो हामनायाबो मबाइलनि थाखायसो हामगोननो मबाइलनि एम्फौसोला था नों बेयावनो गोदोना दासोरो जाम्बा साइ सन्थला खम जारलालै नोंजोंबो खम जारला थांसै थोदो हामा गावनि गोसोसै सन्थला खाफाल जिला र' आं नोंनो जाग्रा बुस्थु लायनो आं दालमुग लायनो आं दालमुग सन्थला ओइ सन्थला रं नाम्बार नामा मेगनखौथ' बेखेव होमबानो मिथिगोन आं सोर माथो हांग्रिमोन दिसे आं हांग्रिमोन दि नोंखौ लोमजादों होनना खबर मोननायखाय नायनो फैदों आं अनो नों हांग्रिमोन दि आंखौ आं बयखौबो अनो आंखौ बांसिन अनो दां आं नोंखौ बांसिन अनो ना अना आं सुनाय नायाखैना जखा सुनाय नायबासो मिथिगोन नोंखौ बांसिन अनो ना मालायखौ बांसिन अनो आं मिथिखायो नों आंखौ अनखायो बेनिफ्राय नोंनालाय मा बेमार जादों हा सन्थला मबाइल बेमार जादोंनो मबाइल आयु मबाइल बेमारबो जालायलायो माबायदि मबाइल बेमारहाय बे जाय सुबुङा मबाइल लाबाय थायो आखायाव आरो फेसबुक इन्स्टाग्राम वाट्सएप इउटुब नायबाय थायो मालायनि फट'आव कमेन्ट होयो लाइक होयो मालायनि फेसबुक स्ट'रि वाट्सएप स्टेटास चेक खालामो आरो बै सुबुंनावनो जुदि हरखाब मबाइला गोमानानै थाङो अब्लानो मबाइल बेमार जायो हाबाब मानसि गिलु बालुहाय बिदिबा मबाइलखौ लाबाय थागोन आं खोमाथारा आङो र' आं न'आव मबाइल चार्ज होनानै फैदों गोमाबा दिगदारसो जागोन थांनोसै आं थाथ' दे नोङो आंलाय मबाइल बेमारनिफ्राय हामगोन ना हामालै हेलौ खाफाल जिला सन्थला आं मा लाबोदों नायलाय मबाइल लाबोदों खोनानो मोनदों माखासे मानसिफोरनिफ्राय नोंहा माथो मबाइल बेमार जादोंनो मबाइल बेमार जादों आं अमा राजा बेनिफ्राय अमा राजा आंनि थाखाय मबाइल लाबोदों ना नोङो माथो नोंनि थाखायनो लाबोदों आं बेनिखायनो नुवाखै बहा मबाइल लादों आं नाय हरदों गंसे आंनो आच्छा आं नोंनो मबाइल होगोन नों मा होगोन आंनो मा होगोन नों जेखौ खालामनो खोन्थागोन बेखौनो खालामगोन आं होमबा मोसाना खिन्थि दानो मोसा होमबा मोसानि लांनो मोसानो जाबायना अमा राजा जाबाय दे जासाबबाय आच्छा अमा राजा आंनो होसिगोन ना मबाइलखौ माबायदि मोनदों नों नैबे अमा राजा नोंनो मबाइल होगोन बायदि मोनदों ना होआ बायदि मोनदों माने नों आंखौ मोसाबा मबाइल होगोन होननानै बुंखादोंमोन माथो आं मोसालायबाय हरदो मबाइला सन्थला खाफाल जिला नैबे अमा राजाया इसेबां थाब गलिग्रा नङा माथो बेबो नोंनि बुंनायाव नों खोथा होखादोंमोन आं मोसाबा मबाइल गंसे होगोन होननानै नों बुंबानो आं नोंनो मबाइल होगोन नामा अमा राजाखौ दाखालि नोंसोर मा खालामामोन ज' लोगो नांनानै आंखौ लाजिफोनांनाया बेयाव नोंबो दङमोन ना आं होनखादोंमोन आरो गोसो सिङाव समायखिरा लाखादोंमोन आं नोंसोरखौ साफा बदला लाफिनजोबगोन होननानै दा सम सफैबाय मिथिबाय अमा राजा बिदि दा खालामब्रा थै नों बेयावनो था नों आंनि मबाइलखौ नुनानै खमबा खुदै गलाबाय नोङो मबाइल बेमारनो था नों बिदिनो अमा राजा आंनो गंसे होलांदोब्रा मबाइलखौ मानो बिदि खालामो आं मोसालायबाय लोमजाबाबो अनलु अनलाखौ आं खालामा आं अनलु अनलाखौ आं सिख्लाफोरखौसो हिनजाव जाथिखौसो अनो नोंखौलाय मानो अनोब्रा था नों हस्पिटालावनो बेबायदि थानो समाय नोंखौ था नों बेयावनो होमबा आंनो मबाइलखौ होमारला नोंनि थार जाखायाखै नैबे अमा राजाया अमा राजा आंखौ ओरैनो मोसाहोगारबाय
नों मबाइल होगोन होननानै जाफिनबाय आं नै आंना मबाइल बेमारा अमा राजा मा खालामदों नों मा खालामदों आं हाथरखि सानगासिनो दं नुवाखै नामा सनथलाजों रायलायनायखौ साला स्वाद अमा राजा मोख्रा बुन्दा नों मबाइल होगोन होननानै सनथला बेमारिखौ मोसाहोलायनानै नों मबाइलखौ होआखै नोंसोरखौ गासैखौबो आंनि आखाइनि इसारायावनो फिदिंजोबगोन आं मोसा होनबा मोसानांगोन आं सिखार होनबा सिखारनांगोन नोंसोर मिथिबाय आं उन्दु होनबा उन्दुनांगोन नोंसोना नोंखौ गारलालै दिनैबा हले नोंखौ भगबानबो हमथानो हालालै आंनि रागानिफ्राय होमबा फिल्डआव फै फिल्डआव बुलायगोन बेयावबा गियो नामा दे होमबा बुलाय जायो बेयावबो दा मानसिफ्रा बोखाफैबा आंनि दाय गैया खिन्थु अके थौ फिल्डआव जायो आंबो नोंनि बिगुरखौ खुनो थाखायनो जेब्लाबो रेडि थौ